लाइभआव फैदो दसे दिनै माने नबजित नार्जारिनि भटिंआ सुरु जाफिनलायबाय नामालाय बिनि सोमोन्दैनो एसे रायज्लायनोसै नोंथांमोनजों सोर सोर भट हरनो थाखाय रेडि स' फैदो लाइभआव गासैबो दसे रायज्लायनोसै मोजां गाज्रि सोर सोर माबायदि दङ मालाय नामाज फरायलायबाय नै रावबो फ्रि गैया खोमा रावबो सासेबो फैयाखै माथो सानै फैबाय रायज्लायनोसै फैदो सोरबा सोरबा माबा माबि बुंहरदो जों एसे सादाव माने बार जानो फैदों आरो बेनिखायनो सानबाय नोंथांमोनजों दसे रायज्लायनोसै दान्दिसे स' लकेसनफोरखौ एसे दिन्थिनोसै आं नोंथांमोननो बिराद मोजां सिनारिफोरा Shade Ahmed, thank you, nice you. Thank you so much. कल्पना ब्रह्म नोंसोर थानाय सिलिगुरि मा जायगा आब' आदसा जों थानाया खाफ्रेल होनो खाफ्रेल बाजाराव थायो जोङो खाफ्रेल बाजार सोर सोर भट होनो थाखाय रेडि दिनैनिफ्राय आरो स्टार्ट जाफिनलायबायना आरो पारफर्मफोरखौ नायनानैथ' बिराद माने मोजां नांदों नबजित फंबाइनि पारफर्मफोरा कल्पना जोंना गसाइगाव औ खाथियावनो होमबाना बिनानाव बारा गोजान नङा रावबो फ्रि गैया खोमा फैथ्राखै माथो रावबो माने बिराद थान्दा नाङो आरोना छाताव फैबाथाय ओंखायनो दसे माने दिनै बोथोराबो थान्दा एक्सुवेलि बारा गरम नङा आरो ओंखायनो दसे बेरायनो होननानै फैबाय जोङो रावबो फ्रि गैया खोमा बे समाव ना थांनाय उइकआव माने पारफर्मखौ नायनानै बिराद मोजां मोनबाय आरोना नबजित फंबाइनि मानो होनोब्ला इमान सासे जाजेस रेम' सारखौ माने बायध' खालामदों बे नबजित फंबाइआ माने आथिङाव हमनानै माने गावनि खाफालाव खुलुमदों आरो नबजित फंबाइखौ स' बेफोरखौ नुनानै बिराद प्राउड फिल जादों आरोना स' जिके बड' ब्लग्स हेल' आब' हाय फंबाय फैदो रायज्लायनोसै गासैबो दसे सम आं आधा घन्टाल' थागोन आरोना बारा गोबाव थाया मोनाबायबो ना खोमसि जागोन बेनिखायनो ओमफ्राय आसामाव माबायदि आसामनिफोरा खिथाहरदो माबायदि वेदारफोरा अखा हादोंना सान्दुं दुंदोंना माबायदि जादों
साब्रैल' जाथारदों दासिमबो नै 5 मिनिट 13 सेकेन्ड जाबाय। बिथिंनाय ओरै मसजिद दङ गंसे जों थानायनि एकदम फ्रन्ट साइडआव आरो बिराद माने दासो नामाज फरायखांदों मालाय। फ्रि गैया खोमा रावबो ना रायजोफोरा ओंखायनो लाइफआव फैयाखै जयेन जायाखै। ना आंखौ गाज्रि मोनो? फैदो दसे रायज्लायनोसै गासैबो जाय जाया फ्रि टाइम दं आरो सोरबा नुसनाखैबा। अनजालु बसुमतारी माबोरै दं खबरा आब' सना? मोजाङैनो दं फंबाय। नोंहा मोजां ना? सुप्रिया बसुमतारी हाय आब' सना मा खालामदों? हाय बिनानाव। जोङो ओरैनो सादआव दसे बेरायनो फैदों आरो ना माने बार जानो फैदों एसे सादआव मालिक लाहानि। थ' नोंथांमोना रेडि ना गासैबो भट हरनो थाखाय दिनै आरो स्टार्ट जाफिनलायबायना दिनै 9 PM निफ्राय मानडे 9 AM सिम आरोना स्टार्ट जाफिनलायबाय। स' बयबो हरदो अनलायनानै जोंनि बर' फिसाखौ देरहा होदो जाहाथे बिथाङा टेलेन्टआबो दंखायो जोबोद मोजां डान्स खालामो जों नायबाय थायो माने। नै गोदनायाबो माबा नांथादों। जायगाखौनो दिन्थिनोसै आं एसे नोंथांमोना ओमफ्राय बै हाजो नुहुरदोंना? बै रोमै रोमै नुहुरनाया बेयो माने दार्जिलिं आरो बिथिं। 1-1.5 घन्टासो लायो जों थानायनिफ्राय आरो बै नुहुरदोंना रोमै रोमै माने दिनै बोथोरा दोमैलु दोमैलु जादोंना मोजां नुहुराखै नङाबा क्लियार नुहुरो आरो लाइटफोर नुहुरो। आं दसे जिरायनोसै आदसा जिके बड' ब्लग्स माने सुप्रिया बसुमतारी गुमैया आब' सना मा खालामदों? आदसा गुमैया दङ बेबो साइडआव दङ गुमैया बेरायनो फैदों आरो हनै बेरायगासिनो एसे वाक खालामगासिनो माने बेयाव प्लेन जायगा नालाय ओंखायनो दसे वाक खालामनो फैदों आरो बियो। आरो सोंहरदो सोर नोंथांमोना मा मा सोंनो गोसो रायज्लायनोसै दसे माने नोंथांमोनजों रायज्लायनो लुगैयो आरोना सम सम। आरो भटखौ हरथारबानो जाबाय आरो मिस कल हरनायनि अनगायैबो G5 एपखौ डाउनलड खालामनानैबो भटिं खालामनो हरो स' नोंथांमोना बे प्रसेसजोंबो भटिंखौ हरनो हागोन आरो ना स' हरथार दे गासिबो रायजोफोर। जोंथ' माने नेनानै दं माला 9ता जागोन। नयजोन जाबाय। थेंक इउ दे रायजोफोर नोंथांमोना जाय जाय आंनि लाइफआव फैदों बिथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर आंनि गोसोनिफ्राय। आरो फैबावदो सोर सोर फ्रि दङ। ओमफ्राय अनजालु बसुमतारी मोनसे कमेन्ट लाबोदोलाय आब' सना। आदसा सरि कमेन्ट नङा कमेडि ना जागोन दे लाबोगोन फंबाय सियर लाबोनो नाजागोन। स' नेबाय था गाबोन फैगासिनो दङ। मोनसे गोदान भिडिअ' गाबोन फिन लोगो मोनलायफिनगोन आरोना। स' नेथ'दो। सान हाबबायना हाबाखै आसामाव सोरबा खिथाहरदो अननानै। 9 मिनिट जाबाय नाथाय रावबो माने बुहुत खम आरोना लाइभआव। सेकेन्ड टाइम लाइभ बानोबा बे आंनि सेकेन्ड टाइम लाइभ फैदों आङो। मानसिफोरा एसे बेस्थ' खोमा आन्दासाव ना?
बेनिखायनो आं नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैदोंमोन आरो दसे नबजित नार्जारि फंबाइनि बिखये फैदो दसे रायज्लायनोसै स' बिथाङा टप 10आव जायगा आवग्रिनो हाबाय दासिम आरो बेखौ माने उइनार खालामनो थाखाय जों जेसांखिनि हागौ माने हरनांगौ आरो भटखौ नाम्बारखौथ' बयबो मिन्थिखायो स' आं रिपिट खालामला नाम्बारखौ बि नार्जारि मा खबर आब' मोजाङानो फंबाय नोंहा मोजां ना बिरखां अफिसियेल ब्लग बिरखां अफिसियेल ब्लग हेल' आब' सना मा खबर मोजां फंबाय नोंहा मोजां ना दासान्दि मोजांथ'आनो जोङो मोजाङैनो दङ वेदारफोराथ' आरो गोलोम बोथोरनि वेदार नालाय दिनै गरम गाबोन माबा अखा हालायबानो एसे थान्दा जालायबाय बेबायदि जागासिनो दं आरो ओरैनोथ' मोजाङानो लोमजा साजा बेमार आजार जेबो गैथ'आ इसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायाव खोमसि हांबाय जोंनि बेयाव एसे नोंथांमोननिथिं खोमसिथ'दोंना हरथ'वाखै खिथाहरबानो जाबाय दे बिरखां अफिसियेल ब्लग दं आब' दे मोजाङैनो थानांगौ ना ओमफ्राय जेसांखिनि आंनि लाइफआव फैदों गासैबो भट हरदे नबजित फंबाइनिसिम आं बेखौनो खावलायबाय आंनि गोसोनिफ्राय जाहाथे माने बर'नि सासे फिसा उइनार जाना फैनो हायोब्ला बेसे माने प्राउडनि खोथा ना बिराद प्राउड फिल जागोन आरो जोङो जिहेथु बिथाङा फंबाया जोबोद खस्थ'बो खालामो जोबोद स्ट्रागोल खालामदों उन्दैनिफ्रायनो बि नार्जारि मा खबर आब' मोजाङानो बि नार्जारि फंबाय आरो सोर सोर रेडि भट हरनो थाखाय खिथाहरदो आरो आंनि चेनेलखौ जायफोरा साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामदो ना माने इन्टारेस्टिं प्रेंक भिडिअ नायनो थाखाय आरोना ओमफ्राय माबाफोर गेना गोरोन्थि जानायफोरखौ सुद्राय हरबानो जाबाय जों गाज्रि मोना माने भुल जानायफोरखौ आरोना बहुद खम दिनै ना लाइभआव माने कानेक्ट जाफैनाया बहुत खम आरो 10 जनल' जादों दासिमबो फैदो रायजोफोर आरो फैबावदो दसे रायज्लायनोसै 13 मिनिट जाबाय आं बारा गोबाव थालिया लाइभआव वो नीचे गया है दीदी हुआ थोड़ा 10 मिनट जैसा हो गया दसे गसंनोसै जिके बड' ब्लग्स मा खालामदों आब' सना जोङो एसे सातआव बार जाफैदों आरोना गरम नालाय एसे थान्दायानो दिनै अखा हां दोमैलु खालामबाय दंमोन आरो बेनिखायनो अब्लाबो जों माने सानफ्रोमबो फैयो आरो इभिनिं टाइमाव जोङो एसे माने बेरायनो थाखाय फैयो सातआव दिनैबो फैबाय आरो बेयावनो सानबाय नोंथांमोनजों रायज्लायनोसै ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे दिन्थिनोसै आरो मोनसे फैबावदों मेसेज जन बसुमतारी आब' नों बबेनि नों मा खालामो खबरा मोजां ना आं खेबफ्रामबो हरगासिनो दिनैबो हरगोन हरनांगौ ना खबरा मोजाङानो ओमफ्राय जोङोथ' ओरैनो सनितपुर डिस्ट्रिक्ट सारिदुवारनि ओमफ्राय जों दा ओरैनो बोराया माने एस एस बि आव मावो नालाय दा माने सिलिगुरियाव दंफैयो आरो सिलिगुरियाव माने रेन्टआव थायो जोङो रुम लानानै स' बेयावनो दंफैयो आरो जोङो
बहा गोमानानै थायो बिरखां अफिसियेल ब्लग आब' आं 20 रुपिसनि सुपार चाट हरनि र' आब' थेंक इउ स' माच फंबाय কিবা মেছেজ চাটবিলাক কিবা হেৰাই থাকে যে मोनाबायना एसे बोरैबा जाहांबाय ओंखायनो मोनाबाय नालाय खोमसि जाहांबाय ओंखायनो बोरैबा जिम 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 जाबोबाय आरो मेसेज लुका लुका थायो कच्चा मेसेज जन बसुमतारी साबायखर आब' दे फंबाय जिके बड' ब्लग अनजिमा बसुमतारी मा खबर आब' मोजाङानो बिनानाव नोंहा माबायदि दङ दासान्दि मोजाङैनो दंथ'यो जोंबो जेबो बेमार आजार जाथ'वाखै बोथोर सोलायदोंब्लाबो लोमजाया साजाया माने मोजाङैनो दंथ'यो आरो इसोरनि अननायाव डिम्पोल नार्जारि बहुत खम ना दिनै डिम्पोल नार्जारि हेल' आब' हाय फंबाय माबायदि खबरफोरा बुंहरदो खिथाहरदो एसे बयबो सम सम रायज्लायनो लुबैयो आरोना नोंथांमोनजों बिनिखायनो फैनाय जाबाय आरो भटखौ हरथारबानो जाबाय दै गासिबो एकदम मिस खालामनाङा आरोना बे चान्सखौ माने बारग'होनाङा आरो दिनैनिफ्राय लानानै दा नयथानि मोनानि नयथानिफ्राय लानानै समबारनि फुंनि 9टासिम आरो टाइम दङ बेखिनि टाइमाव हरथार आरो जेलानिखि हाया आरो नोंथांमोना जोंनिफ्राय माबायदि कन्टेन्ट लुबैयो एसे फोरमायहरदो माबायदि कन्टेन्ट लुबैयो माबायदि इन्टारटेनमेन्ट लुबैयो जोंनिफ्राय एसे कमेन्टआव लिरनानै हरदो नोंथांमोना जों नाजागोन नोंथांमोनखौ माने इन्टारटेनमेन्ट खालामनो आरो माने फुरथि थानानै मोजां मोनो आरो साननैसोनि जिउना बयबो हेपियै थानांगौ फुरथि थानो नाजानांगौ जिखिनि मानो होनोब्ला लाइफआ ओरैबायदि बेस्थ' जालांबायना आजिखालि माने सम मोना माने बेनिखायनो गावनि थाखाय एसेबाबो सम दिहुननानै एसे इन्टारटेनमेन्ट थानांगौ आरो नङाबा माने माइन्दफोरा माने एसे प्रेसार मोनो जायनि जाहोनाव आजिखालि माने बुहुद माने बेरामफोरा बांबाय आरोना बांसिन मानसियानो माने बुहुद हेरेसमेन्टाव थानाय जायो आरो आजिखालि माने जेसेबांनो डेभलप जालांदों एसेबांनो माने खस्थ' हार्ड जालांदों आरो लाइफआ स' बेखिनि लाइफआव जोङो हेपियै थानांगौ मा होनो ओमफ्राय खुसियै थानो नाजानांगौ आरो जेसेबांखिनि हायोना अनजिमा बसुमतारी आब' मेथाइ खननाय लाबोबाव जागोन दे बिनानाव लाबोगासिनो दङ साननैसोनि उनाव नेनानै थाथ'दो दे साननैसो नोंथांमोननि खावलायनायखौ जों लाखिनो नाजागोन जेसेबांखिनि हायो मोनाबाय नै जोंथिं जेबो नुथ'ला आरो दा मोना सावबाय जेबो गैलाय दा दसेबावबा बै हाजोआव एकदम रिथि रिथा बै दार्जिलिं फुरा ओरै गोजौ हाजोआव बिराद रिथि रिथा लाइट जोंनाय नुगोन आरो बिराद मोजां नुहुरो आरो जों बेखौनो 7टासिम थानानै माने बिराद मोजाङै नायबाय थायो आरो जोङो सोर सोरहा माइ गायो सोर सोरहा खोथिया फोखो खिथाहरदो एसे नोंथांमोना बोथोराथ' देग्लाय बिराद मोजांना आगोथिया खालामथारदों एकदम मानसिफोरा एसे बेस्थ' खोमा लाइफआव गैथ्रा 9 जन दासिमबो 13 जनसो जाबायमोन आरो थांफिनबाय बिथांमोना माबा मोनसे खामानि थानो हागौ आरोना बिरखां अफिसियेल आब' आंनि सुपार चाटआ थांगासै माथो माबा मोनसे प्रब्लेम जानो हागौ आं खिन्थु जेबो नङा दे फंबाय ना
आरो दाथ' मा होनो स' जोंबो थांनोसै दसे रायलायबाय गासैजोंबो मोजां नांबाय थांनोसै मोनाबाय खोमसिबो जाबाय नालाय दिम्पोल नार्जारि आब' नोंस्रा माइ गाया नामा जोंहा गायो फंबाय नाथाय जोंहा गायो जोंहा गायो फंबाय खिन्थु मा होनो जों बेयावसो दंफैयो नालाय देग्लाय सुटि मोनबा थांनोसै मा जायो जुदि थांनो मोनो अब्ला गायहैनोसै आंबो गायो माने माइ न'आवनो गायो नालाय जोंहा गायो आरो जोंहा मा खालामबाय दं स' बेखिनियावनो फोजोबनोसै ना रायजोफोर थेंक इउ स' माच दान्दिसे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जायफोरा आंनि लाइफआव फैदों आरो भटखौ हरबानो जाबाय नबजित नार्जारि फंबायनिसिम स' बाय बाय गासैखौबो दे जायखिनिया फैदों बेयो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय मोजाङै थादो नोंथांमोनाबो जोंबो मोजाङैनो थागोन बाय बाय दे गासैखौबो दे